दिनै मानो दाबो जेबो खरसखौनो लाबोआ दे सानजौलायलांबाय ओंखाम गोजाखौनो संना दोनहैगोनसै आं र' औ बेबि ओइ सना आं दिनै नोंखौ जोबोद नायनो लुबैदों बै जों सानैजों रायज्लायग्रा जायगायाव फै नंगौ नामा बेबि दे बिदिब्ला आं देलायनो थांगासिनो दङ दे मा दासिमबो फैयारा बेलाय नेनोसो बालायलांबायलां बेबि मानोथो एफा गोबाव लेट जाया सिख्ला मानसिफोरनालाय देलायनोबो एसे लेट जाखागोन ना आइ एम स' सरि बेबि आदा मोना नैबावसो बाजैनो खिथाहैगोन आं बाजै बाजै बहा थांखोरा बेलाय बाजै हा सोर फैखो र' थांगासिनो सोर जाखो माथो आगैसोलाय फै जिराय फै न' आगै बाव जिरायदो जागोन बाजै बाजै दै लायदोलै र' आगै आं लायनि दे बाजै दिनैहायलाय बे बाजैनो खिथाना होजोबलांसैलां आदाखौ गला बियो दिनै आदाया न' आगै दैया ओमफ्राय बाजै मा ओंख्रि संखो ओंख्रि गैया नोंदिया दाना जेबो खरसखौनो लाबोला आं दहाय आदाखौ बै सातनि फुख्रियावसो नुबोदोंमोन मा सातनि फुख्रि आगै सात माने बाजै बै गामिनि सेभेननि फुख्रियावसो सासे सिख्लाजों नुबोदोंमोन आं बेबायदिखायसो दाना आंनोहाय जेबो खरस बरस थाखा थाइसेबो होला आगै होमबा दे बाजै आं थांसै दे आगै थांदो औ सना आं दानो नोंखौ जा गोसोखांग्रासो जालायलांबायसो नंगौना नङाथाय बेबि जानोनो हायो ना लोंनोनो हायो नोंनि मिनिनाय नोंनि रायज्लायनायखौसो गोसोआव जाखांफैबाय थायो नंगौ नामा बेबि आंहा देलायग्रा मुङा मोनसेबो गैलामोन आरो बेसेथो नांगौ आंहाबो दामानि बिजनेसानो बारा मोजां जायाखै आं जा खामायनाय मोनो नोंनो हरजोबखायो दिनै बे 2000खौनो लासाबदो सना नोङो जि उनसुलाखाना जाबाय बांद्राय दाबाखोनोसै आंखौहाय दा अबाव दं अबाव गैया थालखौ मोननाय नङासै आंहा आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन मा खोथा सोंनो हागोन माब्लाबा समाव आंखौ गारनानै थाङाथ' मा सोंनाय जाखो बेलाय आं नोंखौ जोबोर मोजां मोनो आं नोंखौ आंनि जिउ थासान्दि मोजां मोनलांबाय थागोन जाबाय दे गोबाव सम रायलायबाय थांनोसै थौ बेबि थां सायास्रि ओंखाम खुरैदो थां जिरायहैग्रोदो आं थांगासिनो दं
ओंख्रियानो जेबो गैया फोरला बाथोन गोजासो संदों आं नोंखौसो लाबोगोन सानदोंमोन ए हौवा लाबोबानो जेबो संनानै दोननो रोङा नोङो आंनो फैसाखौनो होलाङा नोङो आं माजों लायनानै संनानै दोनफैनो हागोन जाया आं बेबायदि ओंख्रिजों मानो बिदि खालामो नों लोखि जिनिसखौ बेबायदि खालामनाया फाम नाङो नोङो ए आंखौसो सावलायबाय नोङो आइदै आंखौसो सोबालायबाय नोङो दिनै मा फन बुबो थिखा जाखो बेलाय हेलौ आं एथ' फन खालामबाय मानो रिसिभखौनो खालामा नोङो आंखौलाय मा नांगौ आंलाय नोंखौ बै समाव गारखाबायना आंहालाय मानिथो आंखाल सेंग्रा जोबाखै आंहा मेला सेंग्रा आंनि थाखाय दासो बेबायदि होनबाय नोङो सिगां मानो होनाखै आरोलाय आं नोंखौ मोजां मोनखायाखैमोन ना जाम्बा नोंखौ थाखा फैसानि थाखायसो मोजां मोनफ्लादोंमोन दानलायबावबायसो बियो आङो मा गोरोन्थि मावफ्लांखो आङो न'खरनि फारसे जेबो साननो रोङाखिसै ओइ सायास्रि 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 मा जाखो आंखौलाय मानो गाबज्रिफैखो मानो नांगौ दिनै आं नोंनो मा होनना खिथाबावनो नोंबा आंखौ निमाहा होगोन ना होआ सायास्रि आंखौ निमाहा होदो मानि थाखाय निमाहा होनांगौ आंलाय नोंखौलाय आं नोंखौ अयथासार दुखु खस्थ' होफ्लांबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो जागोन दे सोमखोर नों गावनो बुजिखाबायब्ला मोजां न'खौ दालांफिनदिनि